सा 11 NDFBफोरा बेल मोनसिगोन होननाय खौरां दहाय मोननो हादोंमोन। बुब्लिना रादाबाव फोसावामोनथाय जिखुनु जाया खौरांखौ नेफिनगासिनो दं आं मा जाखो मुसलपुराव बाक्सायाव। दा गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय सर्ट भिडिअ सरि आं दहाय जांख्रानि भिडिअ हाल जांख्रानि बै चेनेलाव होदोंमोन टेम्परारिबाबो दायो बेवहाय फैफिनबावबाय खिथाबाय। ओमफ्राय दहाय फुङावहाय आं मोनसे होदोंमोन साख्रि बा जबनि गभर्नमेन्टखौथ' मोनला इसिबां इजिलि प्राइभेट जबनि थाखाय बड' टिचार ओमफ्राय साइन्सनि टिचार ओमफ्राय ओंखाम संग्रा फिमेलनि थाखाय गोबाङा बाय'डाटाखौ हरबाय। दा बे चेक जाजोबसिगोन बेनि उनाव मोनग्राफ्रा मोनगोन आरो बाय'डाटा जायफ्रा हरदों टटेलि गासिबो चेक जागोन। बेखौहाय फादार प्रिन्सिपाला चेक खालामगोन। आंखौ दायथ' होदोंमोन बेखौ क'क्राझार आमगुरि अर्थात कारिगावनि खोला फैनानै बे जायगायाव बिराद मोजां प्लेस बे आरो थ' बेखिनियानो आं फोरमायफिनबाय। गामियारि लाइफआ जोबोद मोजां। गोबां साननाय मुखुब लाइफआव थायो। जों थैगोनखौबो बावलायलायो। नाथाय लाइफखौ सोर बांसिन मोजां इन्जय खालामनो रोंदों बेसो थाखा फैसा खामायनाय मानाय बेजों नङा नों लाइफखौहाय बोरै सोलिनो रोंदों। मानो होनोब्ला गोथां थानायावल'सो जों बुङो गोबांथार खोथा नाथाय द रियेल फेक्ट इज डेट सैथोथि बेसो जे थैयोब्ला रावबो नोंखौ सैमाबो सोङा न'खरनि मानसिब्लाबो नोंखौ नामबो खारिबावनायसो नंला बै समाव गोथैखौ माला गारहैयो माला गारखाङो गोथैया सेवसिगोन मोनामसिगोन गोथैसो जाहैसिगोन नामा सानसे साननै सप्तासे मास मोनसे न'खरनि मानसिया दुखु लागोन गुबुनफ्राबो जानाय उमुगा थैबाय नालाय बेल' गैलाबो नों नामैसों गोमोरलांबाय नै बिदि जायो। गाबबाय थाग्रा गैया बयबो गावबागाव लाइफआव मुखुब। बेखायनो जेसेखिनि थांनानै दं बारा टेनसन लानोबो दरखार गैया। सोरबा सोरनिबा थाखाय सोरबाया आंखौ बिराद दुखु होदों ओरै एक्सेट्रा बुंगोन ना जोङो। ओमफ्राय खायफा गोबां इसोरनि खोथा बुङो इसोरा बिदि होनदों बिदि नङा नाथाय बै इसोरनि खोथा लाग्रा मानसिफ्रानो माने इसोरनि गोबां खोथा बुंग्रा मानसिफ्रानो जेरै गाव बुंनो बिदि फालनथ' खालामनो हाला। माबा मोनसे सोरबा खें बुङोबाथ' बेखौ गाव हजम खालामनानै थानांगौ बैसो बांसिन रागा गोसो जायो माब्लाबा बेबायदिबो जायो। बेखायनो एन्जय आरो गामियारि लाइफआथ' जोबोद मोजां। सोर बिलिभ खालामो बेखौ थान्दा नै दाबो मोनानि समाव सिलाफ्राव जिराय बेबायदि थ' आं खौरां होफिनबाय ससेब्लाबो थेंक इउ भेरि माच फर वाचिं।